itu hobo jano gotna tu itu gondogol hoi jabo na pisot ha seदिनसिम नाखि नोङो सकि फालें नों जेराव उन्दुयो बेखौ बायनो हायाखैब्ला बिनि दामनि खामायनायनि नोंनाव गैयाबा नों हाबाखौ लाथ'नो नाङा अहन मारर खटा बन्धु तालिया दे माने जों लागोआव मोनसे गथना जादों आमार गावत एथा गथना हयसे आरोखि जिनिसटु এনেকুৱা माने ছোৱালীৰ পিতা যে দেউতা এলপি স্কুলৰ হেড মাস্টাৰ ओइ माबा होनदों मेथाइ मिठा गोदै ए मिठा आच्छा दे औ माने हिनजावनि बिफाया हेड मास्टार 65,000 मोनो दाना सेंग्रायाथ' बेखार जेबो मावा बेस्रा माने नै आंना जन्दिसनि मुलिया ओरै बाहेरायावसो फैदों तात ओइनायलै दाना हाबा लांबाय बिफाया होनो गोसो गैयामोन लायफिनदोंमोन फिसाजोखौ दाना एथ' गोसोथोलायनाय सेंग्राया फैसा गैयाबाबो जेबो मावाबाबो हेन्डसाम जेबो दाग गैया मोखाङाव बडि आरोखि थालिया लायफिनदोंमोन ओमफ्राय फिसाजोआ फैया जै आं न'आव थांबाय आं थैबाय होनबाय आयौ बिफायाथ' गोरों मानसि आयौ फिसाखौ अना खाना बोरै न'आव लांनानै बुथारहैनो बोरैबा जानानै थैबा होननानै थाथोंसै जा जायो रायजो जाथोंसै होननानै दोनबोबाय दाना हाबाबो जाबाय जाबुबैनो हौवानि न'खराव दाना आठमंगल मा होनोमोनलाय आठमंगला अहिले आरोखि ओइ सुसुरबारि होनना दानिया हेड मास्टारनि खोथा जाथि बंसफ्रानो मालदार गोजा कन्ट्रेक्टर सोरबा साख्रियावला प्रफेसार गोजा ओरैबादि सोरबा मटर साइकेल होफैबाय सोरबा कम्बल सोरबा प्रेसार कुकार 2.5 लाख निमन्त्रण मोनबाय बै बेखार सेंग्राया आदा आखाखब 2.5 लाख बेखार हले कि हबो ना 2.5 लाख मोनबाय आथिमंगलायाव निमन्त्रण थाखाखौ बिनि गेजेराव बिहावा जे हेड मास्टार सालाक मानसि 95,000 सिगुननि सिल फार्निचार होनाय फालें हरफाबाय बिजामादैनो ओइ फालिया 95,000 एटा फालें दिले आरोखि बिजामादैखौ मा होनोमोनलाय आदा जवायो आरोखि जाल्ला जावायसो औ जावायसोनो हरबाय 95,000 फालें थांबाय 2.5 लाख लानानै फालें फुलेंनि निमन्त्रणनि जेसेबां खरस लानानै थांबाय गावनि न'आव थांफिनबाय हौवाया हिनजावखौ लानानै दाना 1.5 बोसोर जाबाय आरोखि फिसाजो मोनबाय फिसाजो मोनबाय आरोखि आखाखब फिसाजो मोननायनि फिसाजोआनो थिग आजिखालि फिसा हौवाफ्रा बारा नायला बिखुनजोखौसो फाग्लाफ्रा मुलि दौहैलायो लोमजाबा जा फाग्ला बिदि जायो आयै फिसा जा फाग्ला गोजा दानि सेंग्राफ्रा ओरै बिमा बिफा लोमजाबा डक्टर कट हस्पिटाल कट नेजानो ओरै बिखुनजोआ हिनजावनि बिमाया लोमजादों आयै बारा जाबाय नामा होनोलै फाग्ला बिदि जायो ओइनायलै औ आखाखब औ बिदि ओंखायनो ओइ सवालि थिगासे बिजामादैथ' बिसि भालफाय बिसि देखे साइ ओइथुइ थिगासे फिसाजो मोनबाय बेनाबो आखाखब दानिया दावरावआ जाहांबाय हाबा जादानावथ' दावराव जायाना फिसा मोनब्लासो दावरावआ सुरु जायो हरनि एकथालै बाबा राजा हरनि एकथा मानि दावराव जाखो हिनजावा बुंबाय आरोखि बे फालेङाबो आं लाबोफानायसो होनबाय हरनि एकथायाव आयै आखाखब बे फालेङाबो आं लाबोफानायसो हौवा नों जेबो मावनो रोङा खुरिया आंनि 2.5 लाख मोनबोनाय निमन्त्रण थाखाजोंसो नोङो मटर साइकेल बायदों न' लुदों जाहैबाय आरोखि आयै फिसा आयै अहनमान खाथम दंस हरनि एकथायाव हौवाया मा बुंबावनो बे फालेङाबो आं लाबोफानायसो नों जेराव उन्दुदों सेस लाजिनानै बेस्रा बस्था बनानै बारान्दायावसो उन्दुबाय आरोखि ओइदिनखालि आयै फिसा
आखाइ खब किमान अहन मानर कटा एक बाजि राति जुदि बारान्दात हुबो लागा हय गाला गालि हय फैलाय हो मा जानांगौ बिदिलाय आयै ओंखायनो आं खावलायदों सेंग्राफोर फालेंखौ बायना लाग्रो जेबो बायनो हाबाबो थालिया गामिनि मानसिफ्रा खोनाबाय मानि दावराव जादों जेबो दावराव जायाखै सेंग्राया बेखार ओमफ्राय बेबो माने बिमा बिफानि फालें 2.5 लाख मोनबोनायखौ लानानै दुगि रायबाय थायो खोनाजोबबाय खाथिनि मानसिफ्रा खोन्थाहरबाय नै बिदि जादों फालेंआबो गाव लाबोफानायसोनो 2.5 लाख मोनबोदोंनो निमेन्ट्रनाव बाइकआबो ओरैनो बिहाव लागो गावसिनि हरफानायसोनो ओंखायनो दुगिथार बेखौनो लानानै नांलायदों ना खोन्थाजोबबाय ओइ ओंखायनो थार खारने মই কৈছো I would like to request tonight all the youngsters of this Khairabari please before getting married buy a Soxi फालें खननोसै भाल कटा कलेनिखौ हय ओइ दे ना सार नंगौ नाङा फालेंखौ बायग्रोनांगौ ना बार नङा नों